हेलो लोगोफोर फरायहरबाय नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि गोदान भिडिअआव थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जादों माने मा खालामनो मा मानो एसे गामिथिं बेरायहैलाबायनो नागिरदों आरोना नोंथांमोनाबो नायलांदो जोंनि गामिखौहाय ओमफ्राय आं दासो सिखारदों सिखारनाय लोगो लोगो दुगैबाय आङो दुगैखांनानैहाय नै माबा जानो नागिरदों बैग्रि बिनानावफ्रा बानायगासिनो आरोना बिराद गोथावनो बेखौ जाखांनानैहाय बेरायहैनोसै दसे लामाथिंहाय थ' नोंथांमोना दिनैनि आंनि फिसा ब्लगखौहाय इन्ट्रेस्टेड मोनोबा जोबजासे नायलां नै बैग्रि माबा बानायदों आरो बेखौ मारै बानायगोन सिनि संख्रि बानलु जानोसै उन्दुखांनानै सिखारनानै बेफोरबायदि बेसाद मोनजायोबा बिराद मोजां मोनो आरो देहाखौ दे बानाय नै बिसोर सानैया बानायदों आरोना नै बानायखांबाय जानोसै दायो नै बानायखांबाय केमेरायाव नुवाखै बेगरखौ बगारनो गोसोआव संख्रि बाबजोंसो गरम बोथोर फैहांबायना लोगोफोर जानांसिगौ बिदि गोखै बुस्थुखौ आं खोनाय मानसिफोर जोब्बाय नामा आं जानोसो बख'दोंमोन बालसिनिखौ बेखौ जाजोबगोन दे थावनाय मोनाखै होननायखौबो थावनाय मोनाखै गथ'फोरा बानायनो रोङा होनना बुङो दे जाखांबाय आं दा आलुगाय बानलुखौनो गोसा होथारदों फाग्लिफ्रा नायदो बेसेराफोर माबायदि जादों खुदै मोनसेयावबा बिसोरना गोथाव माथो खायाखै आंथ' खायाखैबा जों दा बेरायनो थांनोसै फैदो गारि सारिया गैयाथ' सालायनो रेकर्डलाय नुमानो थांसै माने आं न' खाथियावसो दंफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयावहाय दहाय माबा दंमोन जिबौ गैला दा थांबाय नै बेयो माबा गोजा एलाइंसि मैगं गोजा आरोना बिराद मोजां नै अयथासार दङ फुख्रियाव माबा बिबार मिथिया जों दा नैबिथिंहाय थांनोसै आरोना बिथिं थांथ'ला बिथिं थांसै बिथिं आंनि न'खौबो मोनहैगोन नालाय ओंखायनो आं बिथिं थांसै लोगोफोर गामिनि लामायावहाय थाबायफैबाय आरोना दसे थाबायलांसै ओरै थांबाय थाबा दखान मोनगोन आरोना जों बे दखानाव एसे जाग्राफोर जाहैनोसै बेलासिनि नोंथांमोनाबो फैबाय था नायलांफानोबा मा जाखायो नैबे बिफांखौ बिराद साइज नुयोलां साइड एक्सारसाइज लाबाव बिराद साइज जाब खुखुनो बरिया मोजां गोथां गोजाबाव बिलाइआ
गोरलै गोरलै ना अयथासार दालायाबो जि मोजां नै ओरै माबामोनाव ओरै थांनानै बरिया दै दं ओइनो लोगोफोर हाथि दग्लादाव नैबे र' आंबो थाबनि नैबे लोगोफोर नै थाबायगासिनो ना ओमफ्राय ओइयाव मासे दङ ओइ थाबायाखै आरोना थाबायगासिनो नै बिराद गोजौलै ओइ मासे ओइ माथाम माथो ओइ मासेबाव बोरै केमेरायाव थांखो माथामल' नङाथ' फाइनालि नै जों थाबायबाय दखान मोनफैबाय आरोना सुबायजार दखान आसान मेथाइ जानो नागिरदों जों दा दखानाव जिरायफैबाय साहा लोंनो नागिरदों साहा लोंसै जोङो नै दासो जादों गान्दुला बिरलाबायदों नै बरिया बावबाय थायो आं इदि बुनायनि उनाव ओरै इदि ओमफ्राय इदिनि उनाव ओरै खालामदो ओमफ्राय ओरै पास खालामदो मोनागुलायबायथ' नै मोनानि जानाय लोंनाय जानोसैलाय ओमफ्राय नैबे ओंख्रिया जाबाय आलुजों दाउ बेदरनो ओमफ्राय ओरै दं सबाय साम' जानोसै दा